एक्चुअली जों बाव दिनै पार्किजुलि ओनसोलनि खाथि खाला थानाय गामिया दिनै ज' जादों। बे बिषयखौ लानानै जों एसे गोथौयै साननांगौ गोनां जादों आरो जोङो सानलायदों। आरो जेनोखि जोंनाव दा बर्थमान जोंनि बिटिआर हालामाव जे इउपिपिएल जिएसपि आरो बिजेपि सरकार सालायगासिनो दं, बे जोंनि नोजोराव बिराद मोजाङै दासिमबो सोलिगासिनो दं। जे एलिगेशन होदों बिथाङा बे बिराद दुर्भाग्यजनक होननानै जों साननांगौ दिनै। मानो होनबा बे कर'ना सिटुएशनाव जों बयबो मिन्थिगौ मोनफ्रोमबो अफिसफ्रा दिनै पेरालाइज जानानै दङ आरो जेनोखि खामानिफोर मावजानांगौ बे जों बयबो सादारन पाब्लिकफ्रा बे बिषयखौ मिन्थिगौ। आरो बे स्टेटमेन्ट जे आनहलि एलायन्सनि सायाव बिथाङा माखासे खामानिफोरखौ लानानै बिथाङा बुंदोङो, बियो एकदमबारे जोंनिफ्राय निन्दनीय बे खामानिया। आरो जों बे आनहलि एलायन्स सोदोबखौ बिथाङा बोरै बुंखो जों बिराद दुखु मोनदों। मानो होनबा बे एलायन्सखौ सोर फर्म खालामदोंमोन बिथाङा सानग्रोनांगौमोन। दिनै जेब्ला बे एलायन्सखौ खालामदों, बे स्वयं जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हेमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआव दिनैहाय बे एलायन्सआ जादों। ओंखायनो दिनै जों दुखु नांदों जे जोङो एलायन्सआव थानाय हिसाबै बियो जोंनि स्टेटनि मुरब्बी बिथां मानगोनां हेमन्त बिश्व शर्माखौबो मोनसे लाजिथावना सोदोब बिथाङा बाहायदों होननानै जोङो सानो। लोगोसे जोंनि बिटिआरनि जेनोखि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौबो बिथाङा लाजि फोनांदों होननानै जोङो सानो। बिसेसकरि जोङो गुवार बिटिआवथ' नायला जोंनि जेनोखि मोननै बिसिडिसि जे पार्किजुलिजों नांजाबनाय 1 नम्बर पश्चिम कुमारिकाटा आरो 2 नम्बर पश्चिम कुमारिकाटा जे जोंनि बिथां इमानुएल मसाहारिनो नांजाबनाय एरिया बा गामिफोर, बेनि बिषयखौनो जों बुंनि। दिनै जोंनि बे मोननै बिसिडिसिनि चेयारमेनाबो बिजेपिनिफ्राय, नाथाय दिनैसिम जों इउपिपिएलआ एलिगेशन होआखै जे बिजेपिनि चेयारमेनफ्रा जोंनि इउपिपिएलनि मानसिफोरखौ नायफिनाखै होननानै। जोंसो दिनैहाय बे कुइसनखौ थिखांनांगौमोन। नाथाय जों बयबो बुजिदों बे कर'ना भाइरास सिटुएशनखौ, बेनि खामानि जानाय जायैफ्रा जाहाथे चेयारमेनावनो निर्बल जायो। जों दिनैसिमबो बिजेपिखौ जों फंसेबो बिसिनि हेंथा बुङाखै। मानो होनबा जों क'आलिशन गभर्नमेन्ट, ओंखायनो जों क'आलिशन गभर्नमेन्टखौ बोरै फैगोन समफ्राव मोजांनिफ्राय मोजांसिन साबसिन जालांगोन नैबे बिषयखौनो जोङो आसा खालामनानै थादों। एक्चुअलि अरुनदय आसनियाथ' स्टेट आसनि, जोंहा बुंनांगौ जेबो गैयाबाव। मानो होनबा राङा सफैयो स्टेटनिफ्राय, बिटिसिआव सफैबासो बेखौ राननानै होनो हायो। आरो जेनोखि सेलेक्शन प्रसेस, बे सेलेक्शन खालायनाया बिसेसकरि मेन नेतृत्व लादों बिसिडिसि चेयारमेनफ्रानो। लोगोसे जों मिन्थिदों बाव माखासे मुरब्बीफोर बिडिपि एबा गावबुराफोरखौ लानानै बाव सालिजारि खालायनानै बिथांमोना नांगौबायदि जायफ्रा जुक्तिजनक मोनथावना मानसिफोर दं बिथांमोननो बिसोरो होदों। जों बयबो मिन्थिगौ आसनिया खम मानसिनि थाखाय फैदों आरो सेलेक्शनाबो बिजेपिनि जेनोखि बिसिडिसि चेयारमेननि नेतृत्वआवनो जोंनि नैबे मोननै बिसिडिसिआव जादों। होमबाबो जोङो दिनैहाय नुदों जाय मानसिफोरखौ सेलेक्शन खालामदों बिथांमोना मोनथावना मानसिफोर। आरो थिग बिदिनो जों दासिमबो बे बिषयखौ जोङो रावखौबो जों आसि थुलायाखै। जोंनि सरकारानो जाहाथे बेखौ होदों आरो जोङो आसा खालामबावदों जेसेबांनाखि मोनबावनांगौखौ फैगोन समफ्राव बिथांमोना मोनबावगोन होननानै जोङो। एक्चुअलि एलिगेशननि खोथाखौथ' जों बयबो मिन्थिगौ जे बिथाङा जों मिन्थिनाय मथेबा बिजेपिनि सासे टिकेट दाबिदार होननानै। बिथाङा बाव सम्भब दिनै दुखु मोनदों। मानो होनबा बिथांनि जेनोखि पार्टिनि सेन्ट्रेल लिडार्सफ्रा बिसेसकरि मानगोनां प्रेसिडेन्ट भबेस कलिता आरो आगुनि जेनोखि प्रेसिडेन्ट रन्जित दास बिथांमोना अलरेडि डिक्लेयार होबाय गसाइगाव आरो तामुलपुर बिया जेनोखि इलेक्शन जागोन बाव इउपिपिएलनो रोखायै बे सिटखौ हगारनाय जाबाय होननानै। थिग नैबे बिषयआव बिथाङा दुखु मोननानै माखासे एलिगेशनफोरखौ होदों आरो बिथाङा नैबे एलिगेशनफोरखौ सम्भब गावनि बे टिकेटखौ मोननायनि थाखाय बियो मोनसे प्रटेस्टा बा मा होनो बेखौ लायनाय बायदि जोङो सानदों। जाहोना बेनो जाबाय बिथाङा अलरेडि
थांनाय बाराव बिजेपिनि हाबनायनि मेन खारनानो बियो टिकेटनि थाखाय बियो हाबदोंमोन आरो थांनाय समफ्राव जेनोखि बिथाङा जुजिदोंमोन टिकेटनि थाखाय आरोबाव बाइ इलेक्सन जेबाव जोंनि रुंसारि जालांनाय जोंनि मानगोनां लेहराम बर' सारा जाहाथे जोंनि गेजेराव गैला जोंनाव बाव बाइ इलेक्सन जाफिनगोन ओंखायनो बिथाङा सम्भब बे टिकेटखौ मोननो थाखाय बियो सेस्टाखौ फुरा दमैयो सालायदों आरो बिथाङा जेनोखि एलिगेसनफोर होदों बेफोर जाबाय मेनलि गावनि टिकेट मोननायनि थाखाय होननानै जों सानो जाख्ल'नाय खोथाखौथ' जों बयबो मिन्थिगौ दिनैहाय 8 मासल' सरखार जानायाव फानानो बिसोर सफैखायाखै जे एसे एनै खामानि मावजादों बेखौथ' जों बयबो जोंनि नोजोराव नुदों बेफोरो मावफुंजादों नाथाय जोङो जाख्ल'नाय होननाय खोथाखौथ' गावनो बिसेसकरि गावनि जे मानगोनां जोंनि हम मिनिस्टार अमित शाह बिथांनि जेनोखि लाइजाम लिरदों बावनो बिसेसकरि जों रोखायै नुनो मोन्दों मानो बेयाव बिथाङा रोखायै फोरमायदों जे बिथाङा बिजेपियाव बिपिएफनिफ्राय मानि थाखाय फैदों बाव बिथाङा क्लियारलि मेनसन खालायदों due to mounting corruption, anti-poor and anti-people activities of BPF नैबे खारननि थाखाय बिथाङा फैदों ओंखायनो कारापसननि खोथाखौथ' जों सिगांनि बिसयफोरखौ नायोबा आगुनि जेनोखि सरखार बेयावसो जोङो नोजोर हरग्रोनांगोन आरो बिथाङा स्वयं गावनो बिपिएफनि एथ' बोसोर जेनेरेल सेक्रेटारि आरो मोननै थोम बिथाङा इएम आरो मोननै थोम बिथाङा बिपिएफनिनो एमएलए जानानै दंमोन बेखायनो जों सानो बे कारापसननि माथारखौ बिथाङा साबसिन मिन्थिगोन मानो होनबा गावबो बे बिसयाव गावनो लिप्त होननानै जोङो सानो एक्सुवेलि हंगातखौथ' जों जेरै जोंनि एरियानिखौ जे जों बुंबायानो जोंनि गेजेराव लिडिंआ बिजेपिआनो दं चेयारमेनशिपआव होमबाबो जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव जेबो हंगात गैया दा हंगातआ बिथाङा बबेखौ लानानै बुंदों जोंथ' बेखौ मिन्थिनो हाया मानो होनबा जों मिन्थिनाय मथेबा बिथाङा मेनलि टिकेटनि थाखाय मोनसे सेस्टा सालायदों गाव बोरै टिकेटखौ मोननो थाखाय नंखायनो बिथाङा इउपिपिएलखौ जेसेबां हायो बदनामखौ खालायनो नाजादों नंखाय जेनोखि खोथाफोरखौ बिथाङा बुंदों जोंनि मिन्थिनायाव बेफोर गासिबो नंखायजोब पियरलि बिथाङा गावनि टिकेट मोननायनि थाखाय बेफोरखौ लगायदों नंखायनो जों दासिमबो जेसेबांनाखि मिन्थिदों मोनफ्रोमबो बिथिङाव मोनफ्रोमबो ब्लकआव बिजेपि इउपिपिएलनि गेजेराव जयै मिटिं जिरायबाय थायो आरो माबाफोर बिसयफोर सानलायनांगौबा मिटिङाव जयै सानलायनानै मावफुंनायफोरखौ जों नुबोदों खोनाबोदों आरो सम बेफोर बिसयफोरखौ जोङो रोखायै मिन्थिदों जे दिनै बिजेपि ओमफ्राय इउपिपिएलआवनो गोरोबलायनाया दङ आरो मोनसे जेनोखि सुक्ति जादों बेखौ बिथाङा आनहलि होनदोंबाबो जोङो दिनै हलि एलायन्स होननानै जोङो सानदों मानो होनबा जोंनि गेजेराव दासिमबो मोजाङै गोरोबलायनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो जों जेनोखि जोंनि ओनसोलनिफ्राय मिन्थिनो मोन्दों जोंहा गोबां खामानिफोर सफैगासिनो दं आरो दासिम जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि ओनसोलाव जेनोखि डिक्लेरेसन मोनबाय आरो माखासे खामानिया मावजाजेनबाय लोगोसे जोंना फाग्लादिया दालांनि जेनोखि एसेम्ब्लियाव पास जानांगौ बेबो जाबाय लोगोसे जोंनि मेडिकेल कलेज एन्ड केन्सार हस्पिटाल तामुलपुराव बेखौबो जोङो मोननो हाबाय आरो थाबैनो जोङो भेटेनारि कलेज जे जोंनि बगाजुलि एरियायाव मोनसे फसंथान जागोन बेखौबो जोङो मिन्थिनो मोन्दों लोगोसे जों जेराव दा गसंनानै दं बे गसंनाय जायगायावबो थाबैनो जोंना रुरुबान प्रजेक्टनि आन्दाराव माखासे फिगारि प्रजेक्टआ जागासिनो दं आरो बियो थाबैनो जागोन होननानै जों मोन्दों दा बेफोरबायदि बिसयखौ नायोबाथ' बेफोर जेनोखि एलिगेसन होदों बेफोर गासिबो नंखायजोब इमानुएल जुदि बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि मोनाब्ला बिथाङा निर्दलीय गसंगोन इउपिपिएल दोलोआ बिथांखौ गिदों नामा इउपिपिएल दोलोआथ' बे बिसयखौ गिनांगौ गैया मानो होनबा जों इमानुएल मोसाहारिया मा जों बयबो मिन्थिखागौ बिथाङा गावनि जेनोखि नैथि खेबनि थाखाय बियो इएम आरो नैथि खेबनि थाखाय बियो एमएलए हिसाबै बियो दंमोन जों बे बिथांनि जेनोखि सालायनायाव सन्तुष्ट नङा मानो होनबा गोबां खामानिफोर मावफुंजानांगौमोन बेफोर मावफुंजायाखै बिसेसकरि जोंनि ओनसोलनि खोथाखौ जों बुङो जोंनाव मोनथाम गिदिर बान्दो लेब्रा बान्दो दाराङा बान्दो आरो खाला नदि बान्दो गोबां कौटि थाखानि बान्दोमोन बिथांनि समाव बेफोरो मावफुंजानाय बायदि नुदों खिन्थु बिथांमोना मोजाङै मावाखै जायनि फलाव बेफोर बान्दोफ्रा बायफ्रुजोबदों आरो लोगोसे जेनोखि जोंनि खेतियक रायजोफ्रा दै मोननांगौमोन बिथांमोना गावसिनि दुब्लिसिम लिटार मोनसेबो दै सौहैयाखै
लोगोसे जों जेराव गसंदों बावनो जोंना मोनब्रैसो अनुस्थान दङ। मोनसेया जाबाय कमिउनिटि हल, बेबो मावफुंजायाखै। खाथियाव दङ सानथालि कमिउनिटि हल, बेबो मावफुंजायाखै। स्टेडियाम पार्किजुलि जेनाखि स्टेडियाम बेबो इनकमप्लिट। लोगोसे बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बेबो इनकमप्लिट। जोंनि मेगननि नोजोरावनो जोङो बेफोरखौ नुजोबदों। लोगोसे माखासे खामानिफोर जे लामा दथाफोर बानायदों बिसोरबो बिल' स्टेन्डार्ड मावजादों। जायनि थाखाय जोंनि रायजोफ्रा बिथाङा मा मावदों मा मावाखै जों मिन्थिजोबगौ। लोगोसे आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमफोर जे दंमोन साखरि बाखरिनि बिथिङाव बिथाङा नैबेफोर बिसयफोरखौ दिनै मावफुंनो नाजायाखै। बेखायनो बिथांखौ जोङो जोंनि एरियानिफ्राय जोङो सासे साक्सेसफुल एमएलए होननानै जों साना। ओंखायनो जों इउपिपिएलआव जेरै दं जोंनि ओनसोला इउपिपिएलनि सापर्टआव थाबाय थागोन।